आरो जोङो थैस' थांस' जोङो UPPL आव जिउ मोदोम गोसो होनानै खामानि मावबोदोंमोन जोङो खामानि मावबोदोंब्लाबो जोंखौ बिथांमोना जोंखौ माब्लाबा मोजां मेगनजों नायाखै। खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथाराव फि थांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय। रायजोफोर दिनैबो जोङो जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय जानाय जे बेले बेजे विधानसभा इलेक्शन आरो MLA इलेक्शनखौ लानानै जोंनि बर'नि गेजेराव जे इलेक्शननि दोहौआ बार बारगासिनो दङ बिनि सायाव जोङो दिनैनि समावहाय सावरायगोन। जों सिगां गिबिसिनथारावहाय नैबे नटिस बिलाइनि सायाव जों सावरायग्रोगोन रायजोफोर। नैथियाव आङो बेजों लोगोसे BPFनि CMखौनो आं बुंनाय जागोन रायजो राजा नोंथांमोन। फारसेथिं जोङो नुनो मोनदों इलेक्शननि दोहौ। दा बे इलेक्शननि दोहौनि गेजेरजोंनो जोङो बाथ्राखौ सावरायलायगोन। बे समाव रायजो राजा नोंथांमोन जोङो बयबो मिथिगौ दिनैनि समावहाय भटनि थाखाय जोंनि आसामावहाय दावराव दावसिया सोलिगासिनो दङ। सोर हायो जुजिगासिनो दङ। दा बेनि गेजेरावबो जोङो माखासे सेलिब्रिटिसफोरखौबो जोङो नेगेटिभ गोसो लानानैहाय पजिटिभखौ एंगारनानैहाय नेगेटिभ माखासे बाथ्रा बुंनायफोरखौ जोङो नुनो मोनदों। दिनै आं सावरायनो सानदों रायजोफोर। बावैसो साननैसो सान सिगां APSCनि आनजादनि रिजाल्टखौ होदोंमोन। नोंथांमोना सावगारिखौ नायलानो जाबाय। होखांनाय लोगो लोगोनो हठादै बे रिजाल्टखौहाय बन्द खालामदों। बन्द खालामनायनि मेन जाहोना जाहैबाय आसाम सरकारनि फोसावनाय मथेब्ला मरान मथक थाइ आहम बिथांमोना माखासे हेंथा होदों। बिनि थाखायनो बे रिजाल्टआ बन्द जादों होननानै खोनादोंमोन। नाथाय बिनि उनाव जोङो नुनो मोनबाय रायजो राजा नोंथांमोन सावगारियाव मोजाङै नायनानै फरायदो। बेयावहाय सासे राजबंशी केन्डिडेटआ बेवहाय रिजार्भेसन मोनदों। बेबो STP आवहाय। माब्रै जाखो? गोजौ लेभेलावहाय बर' जाथिखौहाय फानगासिनो दङ नामा रायजो राजा नोंथांमोन? BPF पार्टीनि CMनि बुंनाय रावा ST जासिनाया थारैनो मोगथां महर मोनमारगोन नामा? सासे राजबंशी सुबुङा माब्रै बेयावहाय केन्डिडेट APSC आवहाय रिजार्भेसन मोनखो? नोंथांमोनाबो सिन्था खालामदोलाय। जों बर' हारिया गावजों गावसो नांज्लाय खमज्लाय नांज्लायगासिनो दङ दे। नाथाय गोजौ लेभेलावहाय बर' जाथिखौहाय ट्राइबेलनिफ्राय मुक्त खालामनो थाखाय बोखारनो थाखाय सेस्था खालामगासिनो दङ। दा बेखौहाय जोंनि बर' रायजो राजाफोरनि माखासे सानगोथे सुबुंफ्रा मोनथिया। नाथाय गावजों गावसो दावराव जागासिनो दङ बर'फ्रा। दिनै जों नुदों बेफोरखौ नोजोर होनानैनो UPPL पार्टीया एलायन्सआवहाय थाया होननानै बुंबोगासिनो दङ। निश्चय आं सानदों फैबाय थानाय विधानसभा इलेक्शनाव BJP सरकारा जुदि आसामखौ सालायबावोब्ला फैबाय थानाय डिसेम्बराव ख्रिस्टियानफोरनि थाखायबो जेंनाया फैबावगोन। थांनाय ख्रिस्टमासआवहाय नोंथांमोना नुखादों बेसेबां मा जादों। आरो बे समावबो बेबायदि गोबां प्रब्लेमाव फैगोन। नायबायल' था नोंथांमोना जुदि आसामाव BJPआ देरहाफिनो अब्ला नाय नोंथांमोना। रायजोफोर जोङो बेवहाय धोरोमखौ लानानै बाथ्रा बुंनानै लाब गैया। जोंनि बर' जाथिखौहाय ट्राइबेल होननानैहाय बिसोरो मोनथिनाय खारनावनो बिसोरो जोंनि आसामावहाय मा खालामनो नागिरदों? UCCबो लागु खालामनो नागिरदों। UCC लागु मिथिबायना? दा बे UCCखौहाय जुदि आसामावहाय लाबोयोब्ला अब्ला ट्राइबेलफ्रा नन ट्राइबेलफोरजोंहाय गाग्लिजागोन। जों बेखौहाय बयबो मिथिखागौ। थेवबो जाय मानसिफ्रा गावनि हारिनि फिउचारखौ नाहराखै बैसोर बायदि सुबुङा दिनैहाय जानला मोनला ससियेल मिडियाआवहाय बाथ्रा बुंनानैहाय गावजों गाव नांज्लाय खमज्लाय खालामबाय थानाय जों नुदों रायजोफोर। थाइसे थाइनै थाखानि थाखायनो गावनि हारिखौ फाननाय जों जोंनि बर'नि गेजेराव नुदों। नाथाय गुबुन गुबुन हारिफ्रा दिनै ट्राइबेल जानो थाखाय सेस्था खालामनानैहाय गोजौ लेभेलावहाय सासे नोंथांमोना नायदो बेयावहाय सासे सुबुङा दिनैहाय STP आवहाय रिजार्भेसन मोनदों।
माबोरै जानो हाथावना दे बुंलाय। दा बिनि बेलायावहाय आं बेखौनो कुइसन खालामनो सानो रायजो राजा साफ्रोमबो नुखाबाय बेवहाय एसटिपि आवहाय सासे राजबंशीनि मुङा बेवहाय बेरखांबाय। दा बेनि बेलायावहाय जोंनि बर'नि लिडार्सफ्रा मा खुगा बेखेवनो सानो, मा बुंनो सानो दिनैहाय? ना एसटि खौहाय थारैनो होमारगोन नामा बिपिएफनि सिएमआ? रायजो राजाफ्रा मानो जिरायना थाखो? ना सासेयावहाय 10,000 15,000 मोनजानायखौनो मोनजादों होननानै सानखाबाय नामा रायजो राजा नोंथांमोन? नाथाय फारसेथिंजाय नायोब्ला जे जोंनि ट्राइबेलनि मोनफ्रोमबो पावारखौनो सेनो थांगासिनो दङ, बेखौहाय हयथ' रायजो राजाया आन्दाज लायाखैना। आं जोबोद दुखु मोनदों दे रायजोफोर। एसटि खौ बिसोरो बिगासिनोसो दङ, दाबिगासिनो दङ। नाथाय अलरेडि सासे फरायसाया एपिएससि नि फरायसाया बेयावहाय एसटिपि आवहाय रिजार्भेसन मोननानै रिजाल्ट सफैलायनाय जोङो नुदों। अब्ला बेनि सायाव रायजो राजाया मा बुंनो सानखो बिपिएफनि सिएमखौ? दिनै बे बिपिएफनि सिएमखौ बुंनायनि थाखाय नोंथांमोना आंखौहाय दुसिगोन, नाथाय काउन्सिलनि सासे लिडारा जुदि बेफोरबायदि एसटिनि खुगा बेखेवनानैहाय गेम गेलेयोब्ला अब्ला बेफोरथ' जानायनि लामायाव फैखागोन, नंगौना नङा? सिन्था खालामदो, दानिया फैबाय रिजाल्टआथ' एपिएससि नि रिजाल्ट। देग्लायहाय खम बिबांनि बर' हारिया पास जादों। गामाखालि 10-15नि खम माब्लाबाबो जायामोन, नाथाय देग्लाय नुदों जों बयनिफ्रायबो खमसिन बर' हारिया एपिएससि आवहाय पास। दा मा जानो हमगासिनो दङ अब्ला बर'नि रायजो राजाफोरनि गेजेरावहाय? बर' हारिया बबे लामाथिं थाङो आगान सुरगासिनो दङ। सोरबाया स्करपिअ गोसोम मोनदों, सेकेन्ड हेन्ड स्करपिअ मोनदों, सोरबाया कार मोनदों, बेजोंनो खुसि जानानै गावखौनो बयनिफ्रायबो देरसिन होननानै सानदों। रायजो राजाफोरखौहाय हाद्रि सारफावनानैहाय बाथ्रा बुंनो नागिरदों। गावनि हारिया बबेथिं आन्दायलांगासिनो दङ बेखौहाय नायाखै, एकमात्र फैसाखौल' नायदों। नैबेनि खारनावनो दिनैहाय जों बर' हारिखौहाय गुबुन हारिया सेग्लाबनानै लानो नागिरनायसो जोङो नुगासिनो दङ रायजोफोर। दा बेखायनो आं सिन्था खालामबाय थादों। थांनाय समावहाय बिपिएफ पार्टिया सिंगेल गेलेगोन होननायखाय आङो मोजां मोनदोंमोन, बिपिएफनो होयो ना इउपिपिएलनो होयो होननानैहाय। नाथाय बिपिएफ पार्टिया सिंगेल गेलेखांनानै देरहाखांनायनि उनाव आरोबाव बिजेपि पार्टिजोंनो सरकार दानाय बे नुनायखाय आङो साबजानाय मोनाखिसै रायजोफोर। दा बे समावहाय इउपिपिएल पार्टिया सिंगेल सरकार दानो नागिरदों, बेयावहाय रायजो राजाफ्रा मदद होयोना होआ? सिगांनि समावथ' बिजेपिजों थादों होननानैहाय मदद होआखिसै, नाथाय नैबे समावहाय इउपिपिएल पार्टिया सिंगेल सरकार दानो नागिरनायावहाय बर' हारिया मदद खालामगोन ना खालामा? कुइसनखौ आं बेखौसो नोंथांमोनावहाय फिननाय मिथिनो लुबैदों। जायफ्रा मदद खालामगोन आरो जायफ्रा आंनि भिडिअखौ नायनानैहाय मोजां मोनदों, हायोब्ला कमेन्ट बक्सआवहाय फोरमायहरब्लानो जाबाय। भिडिअआबो बेसेखिनियानोमोन। जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय, बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।